Hello guys, welcome to my YouTube channel. दा आं नै आंनि BMW जों थांगासिनो आरोना नै बेरायनो थांदों आरोना आङो मा होनो ओरै राङापारा गाब्रि दैमाथिं आरोना थ' नायलांबाय था नोंथांमोनहा आं देखायलांबाय थागोन गासिखौबो BMW बरिया खारो आरोना मा होनो मटरब्लक मा होनो बारा मोजां मिथिया थ' नायलांबाय था नोंथांमोनहा नुलांबाय थागोन मा होनो नोंथांमोनहा नै मटरखौ बारस'ना लायबाय बिराद मोजां आरोना भिउआ नायलांबाय थादो जेरैबो दंफां बागान गोजा आरोना बरियानो थ' थांबाय थादोनि आं नायलांबाय थादो जायगाया बिराद मोजां आरोना आं दा मा लाइन थांबाय दं नायलांबाय था आरोना नोंसोर दा नुगोन आं जायगा मोनहैबा मालायफ्रा बे माबाजों बाइकफोरजोंहाय राइड खालामोबा आंना साइकेलजोंसो आरोना राइडआ बरिया भिउ आरोना हुन्दक नै आर्मि केम्प बेयो थ' नायलांबाय था नोंथांमोनहा नै जायगाफ्रालाय बिराद मोजां आरोना बरिया नै फुजा होदों आरो बेवहाय दा मिसामारि केम्प बेयो आर्मि केम्प नै थ' नायलांबाय था देखायलांबाय थागोन आं जेसेबां हायो जेसेबांखिनिखौ हागोन एसेबां देखायलांगोन आं केम्प आरो बेयो मोनसे माइ राफोरा मोनफैबाय आरोना लोगोफोर
नायलांबाय था